थैनाय आदिवासी मानसिया क'क्राझार लकसभा 91 ना 96 आं बारा एक्जाक्ट गोसोआव गैला दारायदों गाबोन हमना लाबाय बै मोनद' हारिनोबो एसटि होबाय जिहेतु मानो सेन्ट्रेलनि बे माने भारतआव बिदि आलादा माबा गैया क'क्राझार लकसभा समस्तियाव बयबो दारायनो मोनसिगोन बे जोंनि खहा जागोन ना जाया अब्ला जों साननानै खेबसे फैदो दाना एमएलए समस्तियाव सिडली समस्तिया जोंना एसटि रिजार्भ आं दहाय बुंनाय बादि बावबो हिल्स प्लेन्स आदार्स खालामोबा आदार्सनि खुनु खथा गैया बेयावबो गाबोन दारायनो मोनसिगोन बिसोरो दारायोबा जोंहा बिपद दंना गैया बावलाय गुबुन फैदो बिटिसि समस्तियावबो बेनो जागोन दा बुंदों बिटिसि समस्तियाव हमना लाबाय आं आदार्सखौ खालामबाय बिटिसि समस्तिया गाहायनिखाय एसेम्ब्लिखौ खालामनो हाया पार्लामेन्टखौ खालामनो हायाबाथ' खहा जाखाबाय हमना लाबाय बिटिसिनि 30टा समस्तियाव दानि एसटि रिजार्भआव बिनिफ्राय आलदा बानायनानै एसटि अनो आलदा रिजार्भ बानायबा जोंनि खहा जागोन ना जाया दाख्लै थुक्राझाराव फैना बुंबाय हाग्रामा महिलारि बिथाङा 40टानिफ्राय 60टा खालामगोननो 60टा खालामनानै जोङो 40टा 30टाया बारा दस्रानो हरबाय जेन'बा 60टा बा 20टा बारा जाबाय बे 20टायाव बे बारायनाया जायगा एरा बेयाव जायगा एरनाय नङा माबादि 60टा बानायगोन हमना लाबाय जोंना मा होनो 14 चिरां आरो जोंना नैबे 13 मा होनो चिरां दुवार आरो नैबे जोंनि 13 चिरां बे मोननैखौ बुजाबनानै मोनथाम खालामबाय दाना मोनथामानो खालामबाय आङो बबेबा मोननैखौ मोनथाम खालामबाय दा बेयाव जोंहा खहा जादोंना जायाखै जायगाथ' एराखैमोन जोंनि जि एसे दंखायो बेखौसो जों हरनाय जागोन जोंनिखौसो हरनाय जागोन जोङो बाहागो रानना हरनाय अब्ला जोंहा खहा जागोन ना जाया हमना ला दाना गुबुन मोनसे नायदो हमना ला बिटिसिआव एमएलए समस्तियाव 12टा सिट गोलैयो जोंनि बिटिसिआव एमएलए समस्तिया बे 12टा सिटनि गेजेराव 6टाया दानि एसटिफोरनि थाखाय रिजार्भ क'क्राझार इस्ट क'क्राझार वेस्ट सिडली बिनिफ्राय मा होनो बरमा बिनिफ्राय मा होनो उदालगुरि बिनिफ्राय मा फानेरि बेबायदिनो 6टाया एसटि रिजार्भ बाखि 6टाया जेनेरेलबाबो बर'फ्रा देरहालांबाय थायाखै देरहालांदों नङा होमबा गसाइगाव जोंनि बर' मानसियानो देरहादों जोंनि मा होनो बिजनियाव जोंनि बर' मानसियानो देरहादों मासबादाव बर' मानसियानो देरहाबोदों तामुलपुराव बर' मानसियानो देरहाबोदों जेनेरेलबाबो गाबोन बै जेनेरेलखौ हमना लाबाय एसटिअफोरनो हरबाय जोङो एसटिअफोरनो हरबाय नुनायावथ' बुंगोन नङा होमबा बाखि एसटि 6टा दङमोन बेखौ नोंसोरो रावनोबो हराखै जोङो जेनेरेलखौसो एसटिअ बानायदों जोङो खिन्थु बे एसटिअ बानायनायाव जोंहा खहा जाबाय गाबोन एसटिअनो बै 6टा जेनेरेल समस्तिखौ जुदि रिजार्भ खालामना होयोबा जों बर'फ्रावबो गेलेनो मोननाय नंला जों बर'फ्रा दिनै आसामाव 12 जन एमएलए देरहादों 12 जन एमएलएनिफ्राय जोंनि बे 6टा जेनेरेल थानाय एसटिआवल' 6 जनल' जों देरहासिगोन बे जोंनि खहा जादोंना जायाखै दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जाय बिथांमोना दिनै बुंदों खहा जायानो खहाया माबादि जाया गावनो साननानै नाय सोरबा राजनितिक नेतानि गावनि लाबालाबनि थाखाय दिनै बाथ्रा बुंदोंबा बेयो नंगौना नङा दिनै साननानै नायनायनि सम जादों गुबुन फैदो दाना हानि बेलायाव जोंनि हाया दिनै एसटि रिजार्भनि एसटिनि थाखाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि थाखाय जोंनि एसटिफोरनो रिजार्भ जादों दा गाबोन एसटि होयोब्ला बिसोरनो बेयाव खुनु माने बाहागो राननाय जानाय नङा PHO बिदि बाहागो राननाय जानाय नङा अब्ला जोंनियावबो मोनफैगोन ना मोनफैया बिसोरलाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बिसोर मोनफैसिगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो जे साननांगौनि सम फैदों दा दिनै जोंखौ बुंबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हाग्रामा महिलारिखौ BPF खौ रायो होनना बुङो आं दिनै सोंनोसो जों मानो राया जुलाइ 8 तारिख 2016 जुलाइ 8 तारिखआव बिथांमोना NOC हरदों जोंनाव दङ लेखा दङ मबाइलाव दङ NOC हरदों आदिबासि आरो राजबंसिफोरखौ एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया बिथांमोनखौ थाबैनो एसटि होनांगौ बिनि प्रक्रियाखौ आसाम सरकार भारत सरकारा थाबैनो बानायनांगौ होननानै बै समाव केरल नार्जारिया बिटिसिनि सेक्रेटारिमोन बिथांनि गेजेरजों बिटिसि सरकारा NOC हरदों मेल मिटिङै जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदों नांगौबा आरो हरबावगोन दिनै जों रोखा नुबाय खहा जाथारखागोन आरो बुंबावदों बिनि उद्देश्यआ मा दा बेनिखायनो साननो गोनां दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जि क्षमताखौ लानानै जि सुबिदाखौ लानानै जों एसटि जादों जोङो बिटिसि मोनदों राजनितिक भाबै एसे क्षमतायाव दङ जोङो
आरो बे राजनितियाव खमथायाव थानो हानायखायसो जोंनि माखासे फिसा फिसा दाबिफ्रा दिनै जायगा मोन्दों। गुबुन गाबा जुदि राजनितिक भाबै जों खमथायाव थानो हायाबा जोंनि दाबिफोरखौ रावबो नायस'नाय नङा। गोदोनिफ्राय बे ब्रिटिश आमुलनि समनिफ्राय उदांस्रि जायैनि सायाव रुपनाथ ब्रह्मआ मोनहा जोंनि बै समनि ट्राइबेल लीगनि MLA मोन। बिथांमोननि राजनितिक खमथायाव थानायनि थाखाय जोंनि माखासे दाबिफ्रा नायसनजादों। गाबोन जोंनि राजनितिक खमथाया जोंहा गोमाजोबोबा बाखि गासिबो अधिकारफ्रा जोंनो गोमाजोबगोन, जों गोमालांजोबगोन। दा बे राजनितिक अधिकारानो गोमाजेननो नागिरदों जोंहा, बेयाव जों साननो गोनां दङ। दा बेनिखायनो मानगोनां रायजो नोंथांमोन, सोलोंथाइनि बाथ्राखौ आं बुंबाय, कलेज साख्रि बाख्रि इउनिभारसिटियाव मा लानाय, आसामावसो जायगा मोनबाय जेन'बा बाहागो रानबाय, गाबोन दिल्लीयाव फरायोबा मा जागोन, गाबोन पान्जाब इउनिभारसिटियाव फरायोबा मा जागोन, आसामनि बाहेरायाव थांनाय बे जोङो मा होनो जोङो गुबुन इउनिभारसिटियाव फरायहैबा, मेडिकेल कलेजाव फरायहैबा, जिहेतु अल इन्डिया STया मोनसेल' बाहागो बारा जानोसै। दिनै बिसोर बेसेबांबा जौगानाय, आहमफोरजों रुजुजाया जों दिनै। आहमफ्रा दासिमाव आहम जाथिनिफ्राय 7 चिफ मिनिस्टार जाबाय, 7 जाबाय, राजबंशीफोरनिफ्राय 3 जाबाय, 3 भुमिधर बर्मन, खिलिप सलिहा, बिनिफ्राय सासेया नामखौ बावबाय आं, 3 आहमफोरनिफ्राय 7 गुबुन नोङो उद्योगपति गिदिर गिदिर इन्डास्ट्रिनि मालिक आहमनाव जोबनो थाङा। दिनै जाय जातिखौ 8 बार रिजेक्ट जाखाबाय, दिनैसो बोरै बेयो गनायजाथावनि जाफिनखो। मालाबा मोनफ्रोमबो हारिया जौगाबाय थादोंसो। जों बर' हारियाबो दिनैनिफ्राय 30-40 बोसोर जायोब्ला जों बिराद गोग्लैसोनायमोन। जोंनि माखासे जोङो संग्रामजों फैनानै जों एसेबो जौगाबाय। आहम जाथिया बोरै गाहायाव फैखो दाना? राजबंशी जातिया 96आवनो रिजेक्ट जाखादों। बै समाव जोङो बिजिरनानै नायजोबदों। सानसुमा खुंगुर बैसोमुतियानि दैदेननायजों, UG ब्रह्मनि दैदेननायजों शिलंआव थांनानै गुवाहाटियाव थांनानै नायबिजिरदों। आसाम मेडिकेल कलेजाव बेसेबां जायगा लादों, बेसेबां ST खथा दंमोन, बिनि गेजेराव बेसेबां राजबंशीफ्रा लाखो, बेखौ नायजोबनाय जादों। बे रिपर्टफोरखौ जेला जोङो भारत सरकारनो होयो, लोगो लोगो भारत सरकारा राजबंशीफोरखौ 6 मासनि उनाव बिसोर जे अर्डिनेन्स बेखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। 96आव केन्सेल जाखानाय हारिनो दिनै बोरै ST जाफिनखो, बोरै हायबोखो बिसोरलाय? आरो जुदि राजबंशी आहमफ्रा जुदि हायबोदोंब्ला, बिसिनि जातिया गोग्लैसोबोदोंसोब्ला, आसाम सरकारा मा जाबोखो? एथ' दिन आसाम सरकारा दुगा बुंबाय थाना डेभेलपनि खामानि मावदों, भारत सरकारा जौगानायनि खामानि मावदों, बबाव थांखो बियो अब्ला? दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो दिनै साननांगौनि बाथ्रा दङ। जों बाव खुनु फाराग लानाया, जोंनि गेजेराव गोबां मेलेमजिबिफोर दंसै। दिनैनि थारिखआव न'आव थानानै STनि हेंथा दुखु मोननाय बाथ्रा बुंबा जानाय नङा। दिनै गोबां मेलेमजिबिफोर दङ, ससियेल मिडियानि जुग, फेसबुकनि गेजेराव दुखु फोरमायो। फेसबुकआव ST 6था जनगोष्ठीनो ST होनसै, बिराद दुखु मोनबाय, उन्दुनो हायाखै। नाथाय दिनै फोथाराव लामायाव बिथांमोनखौ नुनो मोना। दा बिथांमोना बाथ्रा बुंनांगौ दङ। दिनै आसामाव मा जादों? सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै दिनै बिराद गिख्रंथाव दिनै सोमावसारनाय जादों। चिफ मिनिस्टारखौ जेरावखि थाङा मानो गोसोम फ्लेग दिन्थिदों, जि दिन्थिदों। दिल्ली बादियाव थांनानै गावखौ गावनि गासिबो जिखौ खुजोबनानै दिनै सोमावसारनायनि आवगायबोदों। बिनि परिनामाव दिनै भारत सरकारा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ दानि सोलिबाय थानाय पार्लामेन्टआव लाबोनो साहस मोनाखै। दा दिनै जों ट्राइबेलफ्रा मा खालामगोन? जोंनि गेजेरावनो NOC हरबाय सोरबा। दिनै जातियाव खैफोद फैदों, गासिबो जातिया खैफोद फैदोंब्ला बिथांनि बुंनायखौनो जों लाजोबसै नामा? हारिनि गासिबो भबिष्यतखौ बिथांनि आखायाव जों बन्दक दोनहरजोबसै नामा? जोंहा बुंनांगौ गैला नामा? जोंखौ दिनै बुंबा दाय मोनो। मानो बुङा बेखौ बिनि फिननायखौ खिन्थु रावबो होनो हाया। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, रावजोंबो गाज्रि मोनलायनांगौ बाथ्रा गैया। जुक्तिजोंसो जों बुंदों। गाबोन हाग्रामा महिलाया सिफ जाबाय थाथों, बिनिसो जों खामानि मावदों दिनै, नङा होमबा? STखौ खथाखौ रैखा खालामनानै हाग्रामा महिलायानो जाहाथे ST जाबाय BTCनि सिफ जाबाय थानो हायो, चन्दनानो गाबोन ST MLA जाबाय थानो हायो, मन्त्रि जाबाय थानो हायो, बिनि लामाखौसो जों बानायदों दिनै। दा बेयाव जोंखौ गाज्रि मोनबा लाब गैया। दिनै चन्दन ब्रह्मआ गावनो आसामनि केबिनेट जि दाना होदों, ग्रुप अफ मिनिस्टार, बिनिनो कनभेनर। गाबोन जुदि बिथांनि कनभेनरावनो जुदि 6था जनगोष्ठीया ST जायोब्ला हारिनि देरसिन सुथुर रावबो जानाय नङा। चन्दन ब्रह्मनिफ्राय हारिनि देरसिन बर' हारिनि थाखाय देरसिन सुथुर चन्दन ब्रह्मनिफ्राय रावबो देरसिन जानाय नङा। जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन,
फैबाय थानाय समाव बिनि बाथ्राफोरखौ जों बिजिरनांगौनि सम सफैबाय बयबो साननो हागौ टिभि मिडिया बयबो नायो ससियेल मिडिया बयबो नायो जों बे बाथ्राफोरखौ बिजिरनानै गावनो थिरां खालामनाय सोरनिबा दारै खहा जानाय नङा होननानै बेखौनो जों खोनासंफानायनि बाथ्रा नङा दिनै जोंनि गेजेराव माखासे मा जादों जोङो गावनि सुबिदा गावनि साख्रि बाख्रिखौ थांनो हागौदां आंबो फोरोंगिरि मावो आं खिन्थु गियाखै आंनि अधिकारखौ बुंनो थाखाय आंनि अधिकार आंनि फिसा फिसौनि जेबो भबिष्यत गाज्रि फैबाय थादों बिनिबो आवाज दैखांनो जों गियाखै दा बेबायदिनो जों आसा खालामदों बर'नि मेलेमजिबिफ्रा ओंखारबो BNC आव 41टा आफाद दंमोन गैयामोन जेला BNC दादों 41टा आफाद दंमोन दिनै बे 41टा आफादा बबाव थांजोबखो बर' जाथिनि ट्राइबेलफोरनि थाखाय खैफोद जादों 2010 आव जेला BNC दायो 41टा आफादा गासिबो सिरिजोब दिनै रावबो खुगा बुङाखै ट्राइबेल संघआ बुंदों एबसुआ बुंदों गुबुन गुबुन आफादफ्रा बुंदों सोमावसारारि आफादफ्रा खिन्थु बै 41टा BNC दानानै हाग्रामा महिलारिखौ जेला सिप बानायफिनो बै 41टा आफादफ्रा दिनै सिरि दाखालि जानुवारि 1 थारिखआव गोबां मानो बर'नि माहारियारि आफादफ्रा BPF नि CWC मिटिंआव थांदों मोनसे पलिटिकेल हान्जानि CWC आव मोनसे हान्जानि CWC मिटिंआव जुदि थांनो हायोबा ट्राइबेलनि खैफोद फैनाय समाव मानो दिनै बाथ्रा बुंनो हायाखै बेखौ जों नायनांगौ सम सफैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन ओरैनो दौ दाब्ला मा होनो हाग्रामाखौ सैया सर्बानन्दखौ सैया नरेन्द्र मदिखौ सैया जों बेखौ बुंनो लुबैयाखै जुक्तिजोंसो दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै गोजा मा होनो न'आव थांफिननांगौ जों गामि गामि थांगोन जोङो मा होनो बयखौबो फोरमायहैगोन आरो फैबाय थानाय 6 थारिखआव सनापुराव मास रेलि दङ सनापुराव गुवाहाटियाव बेयाव जोङो सोमावग्लुंनांगौ आसाम मा होनो मालाय एसामिसफ्रा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै दिनै सानफ्रामबो धरना जायो बबेबा क्लाब बबेबा गामि फिसा फिसा ओनसोलाव धरना जायो जोंनाव एथ' गिदिर खैफोद बुंबाबो जोङो माखासे जोङो बिदि धरनाफ्रा जायाखै मेलेमजिबिफ्रा ओंखारनानै धरना खालामनो हायो दाखालि मा होनो जनता भवन गुवाहाटिनि जे सेक्रेटारि अफिस हारसिं थांनानै धरना हैदों होख्रावनानै जोंनाबो बिदि ओंखारबोनांगोन सानै साथामजों फ्लेग गोसोम दिन्थिनानै जिनि गोसोम दिन्थिनानै सर्बानन्द सन'वालखौ सिगिदों हिमन्त बिश्वशर्माखौ सिगिदों जोंबो गाबोन बेफोर खामानिखौबो लानो गोनां जानो हागौ दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खेबसे साबायखर बावबाय फैबाय थानाय समाव ट्राइबेलनि जोंनि रैखाथिनि थाखाय सोमावसारनाय बयखौबो बाहागो मोनबाय थागोन दिनै मा जाबाय जोंनियाव फारफ्रोमबो दुखुनांथाव रादाबफ्रा फैबाय थादों मैया ना दाख्लै मैया रन्जन दैमारिखौ दिनै मा होनो जेलाव जोबथेसालियाव फाथायहरबाय जाय मानसिया बर'नि गेजेराव हाथियारनि सोमावसारनायखौ जागायजेनदोंमोन बिथाङा दिनै जोबथेसालियाव थाहैनो गोनां जाबाय जेला बिथाङा लांजादों मोनसे बाथ्रा बुंदों असमियानि आजीबन जेलाव थाख'थे थाख'थे बड'लेण्ड हयजाब बे बाथ्रा फंसेया जोंनो गोबां मेसेज होलांदों बर'नि खैफोद गासैबो बाथ्राखौ लानानै बिथाङा मा होनो हाथियारजोंब्लाबो बिथाङा सोमावसारजेनदोंमोन बिखा फोरदानानै दा बे जाय सोमावसारनाय जोंनि बिग्रायारिया दिनै जेलाव थाहैबाय जों बायजोआव थानायनि दायित्व दं दिनै बिथांनि आद्रा सिमांखौ मावफुंनांगौनि दायित्व दं बेयावबो दुखुनांथाव बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो जोंनि थाखायनो जोंनि राजनितिक क्षमताखौ जुदि लाखिनो हायोमोनब्ला जातिनि सार्थआव जुदि जों बाहायनो हायोमोनब्ला रन्जन दैमारिया जेल जायाबो जानो हागौमोन खोमा जानो हागौमोन मानो होनबा 2008 आवनो बम ब्लास्टआ जादों रन्जन दैमारिया हारसिङै फैनानै बम होदों होननानै कर्टआव बेखौ मानो प्रमान खालामनो हायाखै आरो जि कर्टआव बेखौ बिसार खालामदों बेयो जाबाय फास्ट ट्रेक कर्ट CBI नि खालि बे बिसारखौल' खालामदों बे कर्टखौ सोर गायसनना होदों आसाम सरकारासो गायसनना होदों आरो आसाम सरकारजों सोर दंफायो जोंनिनो बर'फोरनि राजनितिक नेतायानो दंफायो बिथांमोनखौ होबथायोमोनब्ला फास्ट ट्रेक कर्टखौ खालामनो नाङा रन्जन दैमारिया बर'फोरनि थाखाय सासे बिग्रायारि जोहोलाव गाबोन बर'आव अर जोंब्लावगोन बियो जुदि साजा मोनोब्ला बे बाथ्राफोरखौ लाना आसाम सरकारखौ होबथायोमोनब्ला रन्जन दैमारिखौ बिजिरनो थाखाय फास्ट ट्रेक कर्ट जानाय नङामोन 10 जन 12 जन मानसिखौ बिजिरनो थाखाय फास्ट ट्रेक कर्ट जानाय नङामोन दिनै मा होनो बिसोर साजा मोननो गोनां जानाय नङामोन नोंथांमोना मिथिगौ 2005 सनाव धेमाजियाव बम ब्लास्ट जादों 15 आगष्टआव जेला मा होनो 15 आगष्ट खुंफुंबाय थायो बम ब्लास्टआव 14 जना बेसेबांबा गथ'फोर उन्दै गथ'फ्रा थैदों बे बम ब्लास्टनि चार्जशीट जे चार्जशीट होनो नायबिजिर पुलिसा नायबिजिरनानै गथायो बे चार्जशीटआ दिनैसिमबो जमा जायाखै गहपुराव बर'फोरखौ 500नि बारा बुथारदों बिनि नायबिजिरनायनि चार्जशीटआ दिनैबो जमा जायाखै
दाखालि तिनसुकियायाव 4 जन ना 7 ना 6 जन बाङालिफोरखौ गावथारदों बिनि नायबिजिरनायनि समानो चार्जशिटआ दिनैबो जमा जायाखै नाथाय जोंनि बर'फोरनि थाखायब्ला सिबिआइनो गथायलायनानै दिनै बेखौ मा होनो बेखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय दा बेजोंनो नुयो जोङो बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फारफ्रोमनिफ्रायबो दिनै हिन्दु बांलादेशिफोरखौ लाबोनानै जोंनि जायगायाव जोंनि हा हुफोरखौ बिसोरो जोंनि जायगायाव जोंखौ दुर्बल खालामनानै बिसोरखौ संख्या बांहोनानै जोंखौ दुर्बल खालामनायनि षड़यन्त्र फारसेथिं एसटि 6टा जानायखौ दिनै एसटि होनानै जोंखौ राजनितिकभावे दुर्बल खालामनायनि षड़यन्त्र फारसेथिं जोंनि बिग्रायारिफोरखौ जेलाव सोयै बर'फोरा जाहाथे बिग्रायनो रावबो साहस हाया बेखौ दुर्बल खालामनाय बर'नि बिग्रायारि आवाजखौ दुर्बल खालामनायनि मोनसे षड़यन्त्रआ जोंखौ गाग्लोबबाय थादों दा बेयाव जों बयबो समानै गाबथानांगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोलाव बाथ्रा बुंबाय फैबाय थानाय समाव नोंथांमोना बयबो आवगायबोगोन बाहागो लागोन हारिनि रैखाथिनि थाखाय खामानिखौ बेखौ आसा खालामबाय खेबसेबाव बयनिसिमबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय